मैया नै जाबाय लोंबाय, थोरसि लथायानो जोबनो, थोरसि लथायानो ओरैबायदि बुरजा, सुबाबो सुख'नो हाला नै दाना। नै खुनुरुखुम जोब्बाय प्रग्रामाथ'। दाना दिनै फुरा सुनांबाय आरोखि। नै आरो नै ओरैबो, नै ओरैबो अमा मैयानि एसे आग्लायनाय फोराननानै जानोसै बेखौ। नै ओरैबो मैलाया, बेखौबा बहा गारबावनांगौ? खम जारला जानोसै। टाउनावबाथाय जारला, गामिफोरबाथ' एरलानानै सावबानो जाबायमोन। ओरै हौवाफ्रा स्क्रिन स्क्रिन क्लस खालामगासिनो सियार टेबोल, हिन्जावफोरना सुनाय। बिजावजालिफोर गोनांखायसो हाग'यो आंहाबो खामानिफोरा, नङाबाथ' बिराद जारला जागौ। सिबायफोर फुङावनो फैनानै नै सुस्रांफैलायबाय। मैया मोनायावनो थांफिनजोबदोंमोन, न'आवबो रावबो गैया नालाय, गासिबो मोनायावनो थांफिनजोबदों। 12थानि एसे सिगाङाव थांनो मोनखादों मोनायावबो। ओमफ्राय नै दहाय फुङावनो फैनानै सुना होफैलायबाय। हारसिंबाथ' खर'आ गरम जाखागोन आरो मानसि नायनाय मानाय, मैयाबो बिराद खस्थ' मोनबाय बेसाराफोर। बिसोर गैयाबानो जाया आरोखि। दा बिसोरबो दाद दाद दं नालाय, ओंखायनो आंहाबो प्रग्राम बानायनो गिया आरो। आंबो मावहैयो हजोंहाय बिसिनाव जाबा, बिदिनो जोंना बिजावजालि बिजावजालि ज' ज' मावलायलायो आरोखि। बेबायदि गैया सोरबा थाङो सोरबा थाङा, बेबायदि गैया आरो जोंना। जेखि प्रग्राम जाया जोङो साब्रैजोंनो ज' ज' मावलायो आरोखि। बेबायदिनो ज' ज' मावलायनानै मोनजालांबाय थाथों, इसोरनि अननायाव रावनिबो गाज्रि नोजोर दानांथों, बेखौनो जोङो इसोरनाव आर'ज गाबो जेब्लायबो। दा नैबे भिडिअ'आव अखानायैनिसो जालायबाय आंना। सानसेयाव मोनसे भिडिअ'खौ फुरा खालामनो हायासैलाय, मोननैजोंसो ज' सरजाबनानै होलायबाय सोनाफोर। पाब्लिक गारिजों थांनांसिगोन। ओमफ्राय ओरैनो फिसाजोखौबो रेडि खालामखाबाय, फिसाजोआबो रेडि जाखाबाय। ओमफ्राय ओंखाम जादों माया। दा थांनो दे मा दे दादाजों, बिदा दोनलांथोंसै दा मामिखौ। आं थांग्रोनोसै, माने मामिखौ दोननानै थांनांगौबाथाय लेट जागोन नालाय, ओंखायनो थांग्रोनांसिगोन आरो आं। दा थांनो दे मा दे। बाय बाय। जाजोबदे ओंखामा। सिरिथार नै, दाबो रावबो सिखाराखैदां मानसिफ्रा, रावबो गैखाया। टाइमा बारा जायाखै नालाय, 6:30यानो जायाखै। रिक्साबो मोनासैलाय, रिक्साबो मोनासै, थाबायनानैसो फैनांबाय। बिराद बारजों नै फाजाथि फुला। फाइनालि कारिगाव बाजार मोनफैलायबाय। नै गारिनिफ्राय ओंखारनानै बाजार फारसे थांगासिनो दंलाय आङो। डाइरेक्ट बोरमा बाजाराव थांनोसै, जेबोथ' नांखाया नालाय आंनो, खालि बोरमाल' नांगौ। बोरमाखौसो लांनो फैखादों नालाय, बोरमा बाजाराव थांनानै बोरमा नायनांसिगोन आरो दा। गामिनि बाजार नालाय फुङावनो जाखायो नै, गासिबो खुलिजोब्बायबो, गासिबो बरनजोब्बायबो। बोरमायालाय मेरला ओंखारदों, होमबाबो फायखारिफ्रानो लाग्रोजोबलायबाय नै। फायखारिफ्रानो लामा ससेनिफ्रायनो जा बुथुमखायो आरोखि। जों नों आं बायग्राफ्रा मोनखाया, बे गासिबो फायखारिफोर लाखाजोबनानै दाम बारा खालामजोबखाबाय, मोनस्लाबखाया आरोखि नों आं बायग्राफ्रा। गासिबो गावसोरसो लाग्रोजोबखाबाय। माखासे गारियाव थिखोजोब्बाय, ओमफ्राय माखासेखौ सोरबाफोर बायो खोमा होननायनि बेबायदि जमा जमा दोनबाय। ओमफ्राय माथो खालामनो उफाय गैया, बेबायदिखौनो बायनानै लांनांगौ जायो आरोखि जों बायदिया। अबेथिंनिफ्राय फैयो, अबेथिंनिफ्राय लाबोयो, सोरबायदिया लाबोयो, मालाय गासिबो मोनथिखाजोबगौ बिसोरो। नायनोसै आंबो दा मोनना मोना, आंबो दसे नों आं लाबोनायखौनो नेथ'बाय थाबावनोसै। खासि फान्थि ना फान्था? फान्था फान्थि फान्थि। बोरमाबो लाबाय नै मनायाव सोनानै। कारिगाव बाजार नै जोहोलाव दैमालु, ओमफ्राय नै क'क्राझार थांनाय गेरा जा मोजां नुखायो। सेरजा खाम बर'नि दामजुफोरजों बानायनाय समायनाखा। मथर नेदों नै दा, बाजारबो खालामखांबाय कारिगावआव नै। आयदै फाइनेलि न'आव संफैबाय नै, मेंब्रां जाब्रां जाजोबलायबाय गरमजों बोरमा थिखोनानै गावब्रं जाबोलायबाय। ओरैबायदि मेंहाबनाय मोनखाबाय दा। बोरमायालाय ओरैबायदि गिलिर, बेसेबां ओंखारो दा बेदरा नायनोसै। जेबो लाबोखायाखै आङो, खालि बे बोरमाखौल' लायनो थांखादोंमोन। माने गथा मोनबा गथा लाबोनोसै, ओमफ्राय गथा मोनाबा बेयावनो बेदर लानानै फैसै होननानै थांदोंमोन आरो। गथायाबो लास्टआवसो मोनबाय। ओमफ्राय दा गथाखौ मोननायखाय गथाखौनो लानानै फैबाय आङो। ओमफ्राय जेबोथ' लाबोखायाखै, बेखौल' लाबोबाय। ओमफ्राय मिस्टारा साम' बिहरदोंमोन, ओमफ्राय साम'खौ आं थिखोनो हायिनिनो लाबोआसै। ओमफ्राय टमेट' लाबोबाय एसे, सामब्राम पियास, बेनो बेसेबांबा गिलिर जाबाय आंना। दा बेसे गिदिर बोरमाया नोंथांमोननो एसे शेयार खालामनाय र'। बेनो नोगोद थागदखा, खारैनो खारैनो मनाखौनो बिसि माबा बाज्लय बाज्लय मनाखौनो बिसिजोब्बाय साला। बेखौनो लानानै फैदों नै, फान्थि बोरमा फान्थि गथ' फिसाफोरसो दं नामा मोनलायलांबाय आं लाबोबा लाबोनानै उदै लिरगे गेनो नामाथो थोस फिसासो दंबाय नामा फाग्लियालाय। दा नै बिशालाव एसे फैलायबाय जोङो, एसे खरसा लांनो होननानै, दालि दुलि थाव थु लांनो होननानै बिशालाव दसे फैलायबाय जोङो बिजावजालिजों आंजों। बिजावजालिबो थाब थिग फैखाबायमोन नालाय जोंनाव, ओमफ्राय जोङो बिजावजालिजों आंजों न'आव थांगोनसै होननानै बिशालाव हाबफैबाय आरो। एसे दालि दुलि थाव थु लानानै थांनोसै। दाखालिनि मेंनायानो मेंगानाय मोनाखै, ओमफ्राय सिरिबो गाखोनो हिम्मत गैला आरोखि। नै लिफ्टजोंसो थांनांसिगोन आरो ओरैनोबाबो थाव थुआ बिराद गोजौआवसो नालाय, तिस्रा मन्जिलावसो, ओंखायनो लिफ्टजों थांनो नेफैबाय जोङो दा। बिशालाव बेरायफैदों नै, बिशालाव। दा नै संनाय खावनाय मुखुब जालायबाय, बोरमाजों फस्ला संलायबाय। माने दाख्लैनि खामानि मावनाय ओंखाम ओंख्रि संहैदोंमोन ना आदैमोन, बिसोरखौ दिनै एसे जाहोफिननो होननानै बे प्रग्रामखौ लालायबाय आरो। सिबायफोर बिराद खस्थ' मोनखादों आदैमोनहा, डाबल डाबल संबाय थानांखादों ओंखाम ओंख्रिया।